दाख्लै तेजुआव बेबादि जादों तेजुआव थांदोंमोन जोङो ओमफ्राय बेवहायबो जोङो आं थांलामोन बे आदमायाव बुंबाय तेजुआव थांदो जों थांनांगौआ इटानगरावमोन इटानगरखौ केन्सेल खालामनानै तेजुआव थांदो जाबाय ओमफ्राय सिमेन्ट साप्लाय दंखायो जोङो ओमफ्राय बे होनबाय तेजुआव थांनो खोन्थाबाय इसोरा माइ हानोबो जाथारनोसै थांथ'ला उनाव थांसै माइ हानो थांसै होनबाय थांथारनांगोन नङाब्ला लामाफ्राव माबा मोनसे जानो हागौ नोंसोरो ओरै जाथारबाय ओमफ्राय फैसाबो आं थांलाय फैलाय जाबाय थानाय फैसाबो गैला ओमफ्राय फैसाबो गैलालै सहैला तेजु मोनहैला दाहार लानाब्लाबो थांथारनांगोन होननानै सासे मानसिनाव 2000 थाखा लानानै थांबाय थाङोब्ला मा जाहैबाय फास्टरा नुनाय बेसे ভাল ईश्वर কাম কৰিছে মই प्रार्थना কৰাটো ईश्वरनिसो जागारबाय मानो बिनि फिसाजोआ चेन्नाइआव मबाइलाव दं दा नायनो हागोन मबाइलावहाय मबाइलावसो होनलांबाय तेजुआव चेन्नाइआवहाय सैतान हमजानानै फासि नांदों सैतान हमजानानै फासि नांनानै जेन थेन सासे सेंग्राया बामखांनानै हास'बाय होमब्लाबो थैखाबाय मानसिया बिहुस जाबाय आरो थैथाराखै जानो हागौ ओलैसो जाखाबाय आरो थैहाबनाय जाबाय आरो बे गाराय जाजोब्बाय ओमफ्राय बेखौ आइसि रुमाव सोना दोनहैबायलै माबायाव चेन्नाइआव बेनिफ्राय होजों फन हरदों जे ओरैबादि जाबाय आया आंनि थाखायनो नोंसोरखौ थोनहरदों थ' होननानै सदियाव गावसिनि न'आव लाना फैनानै एकदम सानथाम फार्स्टनि थाखाय जोङो टारगेट खालामबाय बिनि थाखाय बेनिफ्राय सानसे थांबाय हुस फैबाय मानसिया हुस फैनानै ओमफ्राय साननै थांबाय आरो एसे जानो हानानै ओमफ्राय होमब्लाबो सैताना खाराखैना गाबख्रावलाबायो होख्रावलाबायो खारलाबायनो नागिरो बेखौथ' फ्लाइटआव थिखांनाय नङा बिनिफ्राय सैतान होखार खालामहरबाय थाबाय फ्लाइटआव आरामसे लाना फैनानै ओमफ्राय हामनाय बादि फैथारबायलै मोजां बादि फैथारबाय दा सिख्ला हामनाय बादि जेन जेबो गैथारला होननाय बादि फैथारबाय फैथारनानै ओमफ्राय गाबोन गसिगोन फास्टिंआबो दिनै मोनायाव सफैबाय आरो सफैनानै दाना ज'नो गिर्जा बेबादि न'आव गिर्जा खालामबा ओमफ्राय बे होनबाय दाना मा होनोमोनलाय अरन्जु दलेनि सैतानखौ जों होखानोसै गासिबो सिखारदो नांबाय बाब बिदि होनब्ला एकदम जि खारखावबायबाय नार्जारि फरियाला बेयाव माब्रै थाफैनो मोनदों होनबाय जोंखौलाय माब्रै मिथिगोन नार्जारि फरियाल होननानै नाय सैताना ओरैबादि मिथियो नार्जारि फरियाल होननानै बोरै मिथिखो ओमफ्राय सिगां गिर्जा खालामनायाव जि आखाइ खबो नोंगौसो हामथारबाय आरो मोजां जाथारबाय होननाय बादि जि आखाइ खबो मेथाइ खनो आयु जोंखौ खब्लाबो नायो आरो खब्ला नायो ओमफ्राय जि मेथाइ खनो खब्ला नायो आरो जोंखौ बेबायदि नायबाय थाबाय ओमफ्राय जेब्लानाखि सैतान होखानो होमब्ला जि खारखावबाय थाला मारिनो होनखोबाय न'खौ गलांखाया ओमफ्राय खाफ्रबनायसो ओरैसो खारो ओमफ्राय ओरै खुरलाबायो खाफ्रबनायसो आरो उनथिं खानाय आरो सैतान खायो आरो बेखौ बेनिफ्राय एकदम सैतान खनथाम होखानानै स्था जानानै मा जाबाय खेबथाम आरो एनन्टिं प्रार्थना खालामनानै दा जेबो गैया हामनाय मोनबाय आरो बेबादि आरोखि बेनिखायनो सैतानाबो नाम दङ बे नामखौ होखारथारबासो सैतानाबो खारनो हायो थिग बेबादि आत्माया बबे जायगायाव थोनहरो नाय नङाब्ला जोङो मोदोमनि सासे सानफ्लांगोन नोङो बेयाव थोनहरनायालाय नंखाया नंगौ जाखोब्रा ओरै सानफ्लांनो हागौ नंखाया नंगौ जाखो बिदि साननांगौ मा थांदो नोङो इसोरनि खामानि नुजाहैसिगोन आरोखि बेनि थाखायसो इसोरा नोंखौ थोनहरदों बेबादि आरोखि आत्मानि खामानिया बेबादि आरोखि बेबादि आत्माया डिरेक्सन होयो खोन्थायो दा बे आत्माजों खोन्थाजानो थाखायनो जोङो
मानो आत्मानि दलखौ नागिरलांनांगौ प्रेज द लर्ड आत्मानि दलखौ जों नागिरलांनांगौ बे आत्मानि दलखौ जोङो नागिरलाङाब्ला जों हयथ' आन्दायनोबो हागौ बाइबेलाव होनदों সকলোৱে প্ৰভু প্ৰভু বোলে তেওঁ স্বৰ্গ ৰাজ্য সোমোৱাটো এনে নহয় যিজনে প্ৰীতি ঈশ্বৰৰ আজ্ঞা পালন কৰে তেওঁহে সোমাব নাম দে মতিচাৰি কৈছে बेबादि होनदों दा जोङो ओरैनो मौखिकल' आं खोन्थागासिनो दङ बेनिफ्राय जोङो एसे रायज्लायलांनोसै बेनिखायनो आत्मानि दल दङ बे आत्मानि दलखौ जायहा मोनफ्लांगोन बिसोर आत्माखौ मिथिगोन जायहा आत्मानि दलखौ मोनफ्लाङा आन्दायबाय बे ओरैनो गोजावगोन बेबादि आरोखि बेनिखायनो बे आत्मानि दलखौ जोङो नागिरनांगौ बबेहाय थांब्ला सोरखौ लोगो हमब्ला सोर मोनसे दलजों थायोब्ला आङो आत्माखौ मोननो हागोन आत्माजों बासायजानाय बाथ्राखौ खोनानो मोनगोन बेखौ जोङो नागिरनांगोन नङाब्ला जों आन्दायगोन ख्रिस्टान जाब्लाबो गोबाङानो ख्रिस्टान जाना दं दा आत्मानि गाहाम बाथ्राखौ मिथिया आरो सैतानखौ मानो होखारनांगौ बेखौबो मिथिया होनबावोसो मानो सैतान होखारनांगौ आरो होनबावोसो मानो जेब्लायबो फापसो खालामनांगौ होनबावोसो ना मा होनो इसोरानो जोंनि पापखौ गासैखौबो खोमोरजोबखाबाय जोंलाय मानो सानफ्रामबो पापसो खालामबाय थानांगौ ओरैबो होनग्रा दङ ना दा बेनिखायनो बैफोरबादि बुंग्राफ्रा आन्दायगोन आरो आन्दायहोगोन होनना बुंदों आरो ओरैबादिबाव जायहा स्पन्सार दङ जायहा स्पन्सार लानानै इसोरनि खामानि मावगोन बियो मालाबाबो गोरा आहारखौ होनाय नङा नोंसोरनो गोरा आहारखौ खोन्थानाय नङा आरो नंगौखौ खोन्थानाय नङा नंगौखौ खोन्थानाय लोगो लोगोनो गाबोननो गुगाजोबगोन आंहा माबोरैहाय स्पन्सार मोनजागोन ना माबोरैहाय स्पन्सार मोनजागोन आंलाय गाबोन गुगाजोबोब्ला सोरनि दारि आं मोनजागोन सानफ्रामबो जे आं थांखु बिरि सिगारेट गारनायनि बिनिल' हिक्का होबाय थायोब्ला जानाय लोंनायनिल' हिक्का होबाय थायोब्ला जोंना गाज्रि जाबायलै मा जानाय लोंनाय बायदिसिनाल' होनलाबाय थाग्रा जाबाय थालालां ना बेबो ओंखारलांबा बेबो ओंखारलांबा बेबो ओंखारलांबा आंलाय बबेनिफ्राय स्पन्सार मोनजागोन बेखौ गिनानै माखासे गाहाम बाथ्राफोरखौ खोन्थाया नंगौखौ खोन्थाया बिसोरो मा होनगोन खालि जों ख्रिस्टान जाबानो बासायजाबाय बासायजानाय बाथ्राखौल' खोन्थाबाय थागोन बेनिखायनो जोंहा बासायजानाय खामानियाव गोबां खामानि दंबावो बेनिखायनो जोङो ओरैनो बासायजानायखौ मोननाय नङा जोङो एकदम इसोरनि नंगौखौ जोङो मावाब्ला इसोरनि नंगौजों जों थाबायाब्ला जोंहा जेबो राहा गैया आरो जोंबो जेबो मिथिनाय नङा मानो होनब्ला जोंखौ सान्ति होनो थाखाय जोंखौ इसोरा जोंनो लिंहरबाय गासैबो जोङो दिनैहाय बाङा फुथाजोबसोमोन बेमारि गोजामोन बेमारिफोरखौसो जोंखौ बानायनानै दिनैहाय गावजों लानानै फैबाय मोजां बानायफैफिनबाय आरो बासायजानायखौ जोंनो लामाखौ देखायफैबाय बिनिखायनो जोङो दिनैहाय इसेबां गिदिर इसोरजों बासायजानानै जोङो नंगौखौ आरो नागिरबावाब्ला सानना ला ओरैबादि बावसोनो आं दा उदाहरन मोनसे खोन्थाबावनो नागिरदों इसोरा गासिखौबो लिंहरबायलै जों ख्रिस्टान जानायफोरखौ गासिखौबो लिंहरबाय फैदो फैदो नोंसोर आंजों फैदो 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 बयबो फैफाजोब्बाय फैनानै जेरै जिसुजों थाफाजोबदोंमोन जिसुजोंबो बिराद मानसि थाफादोंना फैनानै बिनि मानो थाफादों बिनि मिराकुल नुनाय ओमफ्राय बिनि जाहोनाय लोंहोनाय सिथाव रुपानि इसिबां मानसिनि जाहोदों बेफोर मिराकुलखौ नुनानैसो थाफाजोबदों आरो ओमफ्राय थाफाजोबदोंब्लाबो मानो लिंहरदों जों मानो जिसुनि उन उन थाबायदों गोथौजों सानाखैनो गोबां मानसिया गोथौजों सानाखै थिग जोंबो दा मा होनदों बेसेबां ख्रिस्टान जादोंब्लाबो आसलथे
जोंखौ मानो लिंहरखो इसोरा मानो लिंहरखो बेखौ गोथौ जों नागिरना लाबानो गिर्जायाव थांदों फैदों थांदों फैदों थांदों फैदों थांदों फैदों जेबो माने बेहा माबाव गैया गोथौजों साननाय गैया मानो लिंहरखो ओमफ्राय सोरबा बादिया खमथार मानसिया आसलथे जिसुआ जोंखौ बा इसोरा जोंखौ लिंहरनाया मानो लिंहरदों बासाय जानाय थाखाय जोंखौ लिंहरदों बे बासाय जानायब्ला जोङो मा खामानि मावनांगोन गोथौजों थांग्राया खमथार होननांगोन आरोखि खमथार होनदों बेनिखायनो नैबे मतिनि 7 आइडियानि 21 पदआवनो होनबाय যিবিলাকে মোক প্ৰভু প্ৰভু বলে তেওঁবিলাক সকলোৱে যে স্বৰ্গ ৰাজ্যত সোমাব এনে নহয় কিন্তু যিজনে স্বৰ্গৰ থকা মোৰ প্ৰীতি ইচ্ছা পালন কৰে সেইজনহে সোমাব নামदों होमब्ला बिफानि इच्छाखौ जायहा पालन खालामगोन बिफानि आज्ञाखौ जायहा पालन खालामगोन बिसोर सोरगो रायजोआव हाबगोन अब्लाथ' साफ्रोमबो प्रभु होननायफ्राथ' सोरगो रायजोखौ मोननाय नङा नै बेयावनो थालांसिगोन दा आत्मानि दलखौ नागिरना लाब्लानो मानसि ख्रिस्टान जाब्लानो सोरगो रायजो मोनखागोन होननानै साननाय मानसिफ्रा गासैबो आन्दायजोबगोन होनना बुंदों जायफ्रा आत्मानि दलखौ नागिरगोन नंगौखौ नागिरलांगोन बेहा बासायजानायखौ मोनगोन आरो बियो आत्मानि गाहाम बाथ्राखौ मिथिगोन आरो आत्माखौ माब्रैहाय मोनगोन बेखौबो मिथिगोन ख्रिस्टान जाब्लानो आत्माखौ मोनगोन बे ओरैनो नङा नोंनिबो हास्थायनाय थानांगोन इसोरजों थोनजानाय जानांगोन आज्ञा पालन खालामनांगोन नङाब्ला बियो माबादिबा आत्माखौ मोनगोन बेखौबो नागिरनो रोंनाय नङा बियो बेखौ बबेहाय मोनगोन नों आत्मानि दलफोरजों थाङोब्लासो नों आत्मानि गाहाम बाथ्राखौ मिथिगोन आरो आत्मानि दलजोंसो नोङो बासायजानायखौ मोनगोन आरो बै आज्ञाफोरखौ पालन खालामनो हानायाबो नोङो आत्मानि दल खोन्थानायफोरजोंसो नोङो आज्ञाखौ पालन खालामनो हागोन नङाबा गिर्जायाव थांनाय फैनाय ख्रिस्टानल' जानाय जागोन होनना बुंदों बेनिखायनो जोङो दिनैहाय बे आत्मानि दलखौ जोङो नागिरनांगोन आरो बै नुनो मोनैफोरजों जोङो दावहा नांनांगोन नङाब्ला जोङो जेनगोन सैतानजों होनना बुंदों जोङो जेनगोन बेनिखायनो जोङो जेब्लायबो आत्मानि दलखौ जोङो होसो होनना बुंदों नागिर बबेहाय थांब्ला आं आत्मानि बाथ्राखौ मिथिगोन बबेहाय सोर दलजों थाङोब्ला आङो आत्माखौ मोननो हागोन जों बेखौसो नागिरनांगोन होननानै बुंदों बेनिखायनो जोङो सिरि मोनखांना थानांगोन जेब्लायबो जोङो मा होनदों जिउआव सिरि मोनखांना थानांगोन अब्लासो जोङो सोरगो रायजोखौ जों आवग्रिनो हागोन जोंनि इच्छाया बेनो जोंना जेब्लायबो ख्रिस्टान जानाया जोङो सोरगो रायजो नांगौ होननानैसो जोङो नागिरखानाय आरो ख्रिस्टान जाखानाय बेनिखायनो जोङो दिनैहाय बे आत्मानि दलखौ नागिराब्ला जोंहा आन्दायनानैबो थानो हागौ होनना बुंदों बेनिखायनो ओरैबादि दा नोंसोरखौ न'खरनि गोजा इमान थिख' हाजार मानसि दङ सायख'वाखै नाथाय नोंसोरखौ न'नि गोजा सायख'नाया मानो सायख'दों जों बेखौनो दा एसे नायबावनि मानो सायख'दों नोंसोरखौ न'नि गोजा बाहायलाय नोंसोर दिनै न'नि गोजा मरमसिनि प्रेम अनलायनानै लोगोसे खौसे जानानै इसोरखौ बाख्नायबाय थायोबा सिबिबाय थायोबा खुलुमबाय थायोबा नोंसोर बे जायगायावहाय संसारनि स्रां जागोन संसारनि स्रां जागोन अब्ला बै माखासेया आयै मालाय बिसोरो न'नि गोजा बिराद अनलायो आयै बिसोर मालाय बिराद मोजां बे दलखौ होसोबोगोन बेबादि बेनिखायनो नोंसोरखौ मानो सायख'दों इसोरा इसिबां न'नि गोजा थिख' मानो सायख'दों बाहाय जहानाव नायनोसै जों 16নি 15নি 16 তোমালোকে যে মোক মনোনীত কৰিলা এনে নহয় মই হে তোমালোকক মনোনীত কৰিলো আৰু তোমালোক যেন গৈ বলৱন্ত হোৱা আৰু তোমালোকৰ ফল যেন থাকে
아루 물 나미레 프리티 아고 지 쿠지바 타케 때용 토말코 젠 디에 에이니메테 토말코 니죽토 코리루 토말코게 포로스프레 프레임 코리불로이 모이 토말코 에이볼 아이케 디슈 나는 능설고 사이코나야 능설 이선이 가정 능설 가오는 포인트 하야그 이스라는 설고 홈나니 라브등 사이코등 프레이슬로 홈나니 사이코등 아래만 보리시라 만 사이코가 능설고라 모등 능설고 만 사이코등 만일에 우리가 능설고라 남 모등 젠 정말 사프람부 미치요 산체 비샤작은 산체 프리티비아 접상근 산체 비샤작은 의 비샤초모하이 그느 그터 자랑의 프로바지는 악능 쓰고 사이코바이 프레이슐러 내신이 논이 그 자만 치고 비바디 사이코바이 의 비샤초모하이 그느 그터 자랑의 프로바지는 사이코바이 치라 배세기드 사이코든 나이 배세기드 사이코든 의 비샤초모 그느 그터 자랑의 프로바지는 악능 쓰고 사이코바이 나이 아래 비파이 신앙의 뜻이 이건 이거 제 악리 비파이 신앙의 뜻은 허유 비바진 하게 쓰고 사이코바이 아래는 쓰는 온라인 안에 가오진거 온라인 안에 다 프레이슬러 신기들이 시작 온등 나이 지방 만치동어 사이코바이 내신 논이 그냥 그 사이코바이 아래 많은 사이코들 나고 바이 내실고 비사र समाव गोनो गोथो जानाङैफोर बादिनो आं सायख'बाय जेन जायहा दाय दङ बे दाय गोनांफ्रा बै बिसार समावहाय खाथा बोदलाबाय थाब्ला बे नुबाय थागोन गासैबो जमा जाजोबसिगोन जमा जाजोबोब्ला सोरखौबा ओरै अरथिं बुथुलांबाय सोरखौबा ओरै थोनहरबाय सोरखौबा ओरै बुथुलांबाय सोरखौबा ओरै थोनहरबाय जोंनि मेगनाव नुबाय थासिगोन अब्ला नोंहाबो दाय दंनायमोनब्ला आयु माथो सोरखौबा लांबाय सोरखौबा लांबाय सोरखौबा लांबाय सोरखौबा लांबाय आंखौबा ओरै लांगोन ना ओरै लांगोन नोंहा मोनसे साननाय फैबायना गोनो गोथो जाबायना थांहां थाङाहां थांहां थाङा थाङाब्लाबो गलिया थांखानांसिगोन ना बेफोरबादि गोनो गोथो जानाङैफोरबादिनो आं नोंसोरखौ सायख'बाय एसे गिदिर सायख'बायलै इसोरनि जुगाव बे बागानपारा एरियायाव नोंसोरखौ बिराद गिदिर सायख'बाय बेनिखायनो नोंसोर बिराद इसोरजों अनजानाय बेनिखायनो नोंसोरखौ एकदम मोजाङै मोजां गोगोम खुन्था हमथानानै नोंसोरो नांथादो इसोरजों अब्लानो नोंस्रा सोरगो रायजो दङ आरो जेरै नोंसोरो आत्मानि दलखौबो मोनखाबाय नोंस्रा आरो आत्मानि गाहाम बाथ्राखौ मिथिनो थाखाय आरो बाखि गैला मोनखासिगोन आरो मोनखाबाय बेनिखायनो बै मथे नों सोलिलांबानो नोंसोर बासायजानायखौ मोनगोन नङाब्ला आन्दायगोन बेनिखायनो जोङो सानना ला ओरैबादि इसोरा जोंखौ अनदों मोनसे उदाहरन होनि आं ओरैबादि अनो सासे बोराया सासे फिसाला दङमोन बे फिसालाया बिराद सिखावसोमोन बिराद सिखावमोन दिनैबो हमजायो गाबोनबो हमजायो दिनैबो बुजायो समफोरबो बुजायो बिदिनो बुजाबाय थायो थाखा फोनांबाय थायो बिफाखौ बिदि अब्लाबो गावनि फिसा नालाय अनो आरो सिखावब्लाबोथ' अनोना गावनि फिसाखौ ना अनो आरो ओमफ्राय बायख'बाय थायो फिफाया ओमफ्राय सानसेखालि बिराद गिदिर खावनानै आरो हमजाबावबाय ओमफ्राय बिराद बुबाय अब्लाबो एकदम बिफाया बायख'बाय थाखा फैसा होनो नागिरबाय ओमफ्राय थाखा फैसा नांला जाबाय रायजोखौनो ओमफ्राय दाना गथ'खौ होनबाय ओइ गथ' नों बेबादिनो सिखाव खावबाय थायो हमजाबाय थायो बुजाबाय थायो थाखा फोनांबाय थायो बोरायखौ सिख्लाखौ नोंखौ मा खालामनांगौ दिनै मा खालामनांगौ होनना सोंबाय आंखौ मा होदोलै दिनै खेबसेखौ होदोबाय माखौथ' होगासिनो दं खत्थ' होबोबाय नोंखौ मा ओरैबाय ओमफ्राय रायजोफोरलै आंखौ अनदो आंखौ मा होदो आङो एबारनिफ्राय सिखाव जाथारला जाबाय आरो एबार खावबावबालाय बुथारखादो जाबाय एबार हमनो मोनबाथाय बुथारखादो
बिसिसिम फैबाय दानाबा लिरबाय खाथायाव ख्रे लिरनानै दाना बिराद गोबाव समा मोजां जाबायनोलै बियो सिखावबो खावलिया सिखाव खावलिया एबार बुथा जाखासै नालाय खावलानो बियो नाथाय हुदा दंना बिहा हाथायाव थांबायनो थाखा फैसाबो गैला गावनि थाखायनो धन सम्पतियानो जोब्बाय हमजाबाय थायो बायख'बाय थानाङो बेनिफ्राय अमा बेदर फाननाय खाथियाव गसंना नायबाय थादोंनो हाल्था सुनायसोमोन गोदोना बे थेंगलजों ओमफ्राय सुयै सुयै दोनदों आरो जानोबो लुबैदों फैसायाबो गैया मा जाबावनांगौब्रा हे लाना खारनोसैलां सानबाय नैबे थाबुं एकदम जाबगांसे बेदरखौ लानानै जि खारलायबाय नैबे खारबायनो खारै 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 सिखाव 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 हाथाइनि मानसिफ्रा होसोजोब्बाय होसो होसो दाना बेबादि दरखंनिफ्राय बिफा नुहुरना आयु माथो आंनि फिसालाया सिखाव खावलायबाय नामा आयु फालो फालो होसोफ्राबाय दाना मा जाबावगौ ओइबारनाथ' बुथार जाथारसिगोन बियो होननानै बिराद बिखा ख्लाब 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 बिफाया दरखंखौ थानानै ओमफ्राय जेलानाखि एकदम खारै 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 मोनथामसै न'आव थ्रोब हाबनायजों नै बुनायजों बिफाया गोदोनाखौ फाजिनानै बिफासो दुब्ला प्राइसल हालेलुया बिफासो दुब्ला जाबाय आरोथ' बुथारनो हाबावलाना फिसालाखौ ना सानैथ' बुथारनो मोना सासेल' बुथारबाय बिफा थैबाय थिग गावनि फिसालाखौ सिखाव मालाय अननानै बे गावनो थैबाय फिसाला थैनो दंमोन बिफा थैबाय थिग जों थैनो गोनाङाव जिसुआ थैबाय प्राइसल जों सिखावमोन जों गाज्रिमोन नाथाय जोंखौ बासायनानै गावहा थैबाय बेसे गिदिर जोंखौ अनबाय इसोरा बेनिखायनो जोङो इसोरजों गोथौनिसो नागिरनांगोन होनना बुंदों जों इसोरा जे जोंखौ लिंहरबाय मानि थाखाय लिंहरखो होननानै जों गोथौ जों नागिरनानै जोङो ख्रिस्टानखौ जानांगोन नङाब्ला जोङो साज्रां ख्रिस्टान जायोब्ला जोङो जेबो मोननो हानाय नङा आरो मिथिजानाय नङा आरो खोन्थाजानायबो नङा होनना बुंदों आरो नोंनि प्रार्थनाफ्राबो इसोरजों खोनासंजानाय नङा होनना बुंदों इसोरा बेनिखायनो जोङो जेब्लायबो प्रार्थना खालामनांगौ आरो प्रार्थनाया नों ओरैबादि मिथिगोन नोङो नोंनि प्रार्थनाया जे इसोरजों थांबाय बे प्रार्थनाखौ नोंनो मिथिथारनांगोन होनना बुंदों आरोखि नोंनो मिथिनांगोन मारै मिथिगोन नोंनि आत्माया बोलो गोरा थागद प्रार्थना बिनाया ओरैबायदि हाया रे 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 आत्माजों प्रार्थना खालामबाय बे थांनायखौ नों मिथिखाबाय बयबो हालेलुया हालेलुया नों मिथिया आत्माजों प्रार्थना गैया बिहा आत्माजों नङा बिनि प्रार्थनाया बेनिखायनो आत्माजों प्रार्थना खालामनाया एकदम खोनासंनोबो मोजां जालांगोननो आरो नोङो सौहैबाय प्रार्थनाया नों बेखौ गावनो मिथिगोन होननानै बेखौ जों बोरै मिथिगोन आत्मायासो नोंनो खोन्थासिगोन बेबादि आरो बै प्रार्थनाखौ सोर फोरोंसिगोन आत्मायासो फोरोंसिगोन गासिबो प्रार्थना खालामनाय फोरोंनाय आरो सबखौनो इसोरासो फोरोंगोन आत्मायासो फोरोंगोन होनना बुंदों बेनिखायनो जों आत्माजों फोरोंजानो थाखाय जोङो हाबिया जानांगोन होनना बुंदों हाबिया जानांगोन बे आत्माखौ जोङो नागिरथारनांगोन नङाबा जों आत्माजों फोरोंजानायखौ मोननाय नङा होननानै जोङो एपिसियाव नायब्ला मिथियो एपिसियानि 5नि माबानिफ्राय नायो जोङो 14निफ्राय नायो बाहाय होनदों এই কারণে তেওঁ কৈছে হে টোপনিয়াজন হাৰ পোৱা আৰু মৃত্যুবিলাকৰ মাজৰ পৰা উঠা তাতে খ্ৰীষ্টে তোমালোকক পোহৰ দিব এতেকে কিদৰে চলা তালৈ সাৱধানে চাবা অজ্ঞানৰ দৰে নহয় কিন্তু জ্ঞানৰ দৰে চলিবা সু সময় কিনিলেবা কিয়নো এই খাল মন্দ होननानै बुंदों दा बेखौ जोङो मिथिना मोनबाय दा बाहाय होनदों सद्दआव बिनिखायनो ओइ थिनथङा थानाय उन्दुसिना थानाय नोंसोर सिखारदो सिरि मोनखांदो सिरि मोनखांदो सिरि मोनखांदो
आरो नोंसोर गोथै महरनिफ्राय सिखारफिनदो नामदों गोथै महरनिफ्राय नोंसोर सिखारफिनदो बाहायनो इसोरा नोंसोरनो हर होगोन होनना बुंबाय दा सिरि मोनखांदो होनना बुंदों आरोखि अब्ला सिरि मोनखांदोंब्ला आरो बेखौ मा होनदों गोथैजों तुलना होदों जाय बादिया गेजेराव थांदोंब्लाबो आरो प्रार्थनाफ्राबो मा होनदों बैबादि मानसिखौ नोंसोरो जिउआव सिरि मोनखांदो होनना बुंदों आरो गोथै महरनिफ्राय नोंसोर सिखारफिनदो थारमाने नोंहा प्रार्थना कमजोरब्ला प्रार्थनाफ्रा गैयाब्ला मानो गोथै बादि होनना बुंदों आरोखि नोङो बिश्वासल' दङ आं बिश्वास दङ इसोरखौ आंहा बिश्वास दङ प्रार्थना गैया गोथै महर होनना बुंदों आरोखि गोथै महर बेनिखायनो बै गोथै महरनिफ्राय नोङो गावखौनो सिखारफिनदो